बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बर' हारिनि गेजेराव गिबियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय समाव गिबियै मिरु एबसुनि आफादगिरि बिबान लाबोनाय आरो बर' हारिजों मुगानि आगदारि महरै बिमुं होजानाय लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै खामानि मावबोनाय बनेश्वर बसुमतारीनि दिनै 79थि जोनोम सान। बनेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानखौ मिरु एबसुआ बाक्सा जिल्ला आरो सापागुरि कक्लाबारि दख'रानि जथाइ हेफाजाबाव बाक्सानि चौधुरीपारा गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुङो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बरपेटा मिलन बाजारनिफ्राय बरपेटा रड फोनांजाबग्रा दालांआ 4-5 बोसोर आद्रा जानानै दं। ठिकादारनि गोहैलो आखुनि थाखायनो बोसोर बोसोर दालांनि आंखालाव जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों ओनसोलनि रायजोफोरा। उल्था खुन्दा दैसानि सायाव थानाय सिगांनि काट दालांखौ सिफायनानै बे जायगायाव गंसे पाक्का दालांनि खामानि जागायदोंमोन। नाथाय कक्राझारनि थागिबि ठिकादार मनरन्जन ब्रह्मनि गोहैलो आखुनि थाखायनो थांनाय 4-5 बोसोर दालांआ आबुं जायैनि अजद दैखांदों ओनसोलनि रायजोफोरा। ओनसोलनि रायजोफोरा बिटिसि सरकार मुर्दाबाद, आसाम सरकार मुर्दाबाद, प्रमद बर' मुर्दाबाद, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद बायदि स्ल'गेनजों सोमावसारनाय खालामो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय उत्तर बरटारिनि प्रमद कलिटिया कन्ट्रेल गलानिफ्राय लाबोनाय माइरंआव प्लास्टिकनि माइरं ओंखारदों। खोला बिजनि समबाय समितिनि सिङाव थानाय बरटारि गामिनि रबेन तालुकदारनि कन्ट्रेल गलानिफ्राय माइरंखौ लाबोदोंमोन। मख'नो गोनांदि साननैसो सिगां सालबारिनि मायंपारा कालपानियाव बेबादिनो कन्ट्रेल गलानिफ्राय लाबोनाय माइरंआव प्लास्टिकनि माइरं मोननो हादोंमोन। मैया रबिबार खालि आसाम दरं जिल्ला दलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बेसिमारि ओनसोलनि 15 नं हादरारि लामायाव मोनसे जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव 7 सुबुंफोरा थैनो गोनां जादों। थैनाय 7 सुबुंफोरखौ इउटुबार होननानै मिथिनो मोननाय जादों। 7 इउटुबारफोरा कारजों तेजपुर फारसेनिफ्राय मंगलदै फारसे फैबाय थानाय समावनो उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे ट्राकजों सौग्रावनायनि उनाव बे जाथाया जायो। जाथायसालियाव गारिनि सिङावनो 7 सुबुङा थैयो आरो गुबुन 3 गोब्राब जोखोम जायो। थैनाय सुबुंफोरखौ फारिदुल इस्लाम, इब्राहिम आली, सनिया आक्तार, आजाद आली, मन्जुआरा बेगाम होननानै सिनायथिनो हादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाथायाव 7 इउटुबार थैनायफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। बाक्सा जिल्लानि कक्लाबारिनि चौधुरीपारा गेलेग्रा फोथाराव मुगानि आगदारि बनेश्वर बसुमतारीनि 79थि जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिटिसिआव इउपिपिएल आरो बिजेपि जथाय सरकार फैनायनि उनाव गोजोन आरो रैखाथि फैबाय। लोगोसे मुवा बेसाद बांनायनि सायाव बिथाङा बुङो दि मुवा बेसादनि बांनाया बिसायख'थि समाव बांसिन जायो। मुवा बेसादनि बांनाया जोंनि समाजाव माबायदि गोहोम गोग्लैदों बेखौ नायबिजिरनाय जागोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।